हेल' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय थाबावलायबाय आसा खालामो नोंथांमोनहा दिनैबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन लोगोसे आसा खालामनाय थाबावो भिडिअ सोरबाफोर गोदान हाबनानै नायदोंबा अननानै प्लिज कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो मादैया नै बेरेफुंजानि मोनजानोसैलाय न'आव फिदोंना फिदों दाउ जोख्लि सिथारलायबाय मेजेम स्रो स्रो आलुजों लदब एवनानै जानोसैलाय सनाफोर मादैया नायलांदोलाय दिनैबो अननानै नैलाय रायलाय रोङा ललिपप दोन दे ललिपपखौ ललपप अगे आहा ललिपपखौ दिखाव ललिपप कैसा बुरजा ओंखारखाबाय नै बेदरा मैगं खादासे बोथिनै जानोसै आलुजों आराम एवनोसै दा मोनायाव खुमब्राजों जानोसै एसे सामब्रामखौ जि बुरजा होना एवबाय आं लोगोफोर आलुजों एसे एवनोसै वाव आलु होबाय नै आलुजों एवनानै दै एसे होबाय आरो दा होबावगोन बुरजानो फाइनालि लोगोफोर आंना दाउ ओंख्रिया मोनबाय बेबायदिनो ग्रेभि संसै आं हेल' लोगोफोर जानोसैलाय नै मादैया ओंख्रियाथ' नै बिराद गोथाव ललिपपजों आलुजों दाउ बेदर ललिपप नै आथिं संजोबदां ओमफ्राय सजनाजों नाजों गांलाब संदों ना गोरानजों ओमफ्राय लोगोफोर सोर जानायनि भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला दिनैबो नायलांदोलाय अननानै आथिंखौ जाग्रोनोसै जा मेजेम जि गोथाव जादों गोथाव जाग्रोनांगौ बरिया जादों लागाय थानोसै गोथाव जिनिस जाग्रोथारनोसै आखला गोथावखौल' गोथाव मोनथारो नामा आक्रमण मोदोमलायदों बानलुआ दाउ खर' आं माबा खर'खौसो गोथाव मोनो सजनाजों ना गोरानजों आं गांलाबसो संदों साग्लिनो बानाना बिदि संबाबो गोथाव मोनजायो खारै होनानै संखायखाय ada bahannya besar
थाइजौआ मोनबोला nwmadwiya लाजोबसैलै थोरसियाव wings kangkong लोगोफोर न'आवहाय दाउ फिसिबा अनेक उपकार जायो आलासि फैबा न'आवबो सिथारना मोनजाबाय थायो ओंख्रि गैयाबाथाय ख्रेब ख्रेब सिथारना जा नै दाख्लैसो जादोंमोन ना मासे बेनि लोगोखौनो दाउला नैबेखौ दाउजोखौ जाबा दाउआनो बांद्रायथारबाय बारा बार खोलो खोलो बारथारदों थाइजौआना हाथाय खैबायहाय थाइजौ गोमोनानो बुरायनायखाय माबा हाथाय खैग्रा जाबाय थाइजौ जाबाबो ayo mas kolom सजना जानानै दा ल' जाथोंसैलै आंहा सजना जानो हाया खुगाया गोथाव मोनजायो ल' जायो आंहा सजना जाबा बांसिन ल' जासिनो मालाय हाइ प्रेसारफ्रासो जानांगौ ना खर' जालां जाथारनांगौ ल'खौबो जानांगौ हाइखौबो जानांगौ ल' जाग्राखौ जानानै ल' जाबा आरो हाइखौ जानोसैलाय आदैनाव बेदर बिनोसैलाय बोरमा बेदर बारा हनै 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 đây ayo गोलोमदैयाबो लोगोफोर भिडिअ होयैया साननै जाबायमोन आङो गरमखायनो जानो बायो दाउ बिगुर लासाव yummy
गोथावसिनखौ लास्टआव दोनना जाग्रा फार्स्टआव जाग्रा अयबास दं आंहा लोगोफोर ओमफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर